जिहेतु जोंनिनो सासे एक्स-BLT वार्कार थांनाय 16 एप्रिल खालि जितु रुंसारि जालांबाय बिदिनो दिनै माने श्राद्धजों लोगोसे बिदिनो नामाव मुंख्लं मोनसे खाम्फा बानायनाय जादोंमोन। बे खाम्फाखौ दिनै बेखेवनाय हाबाफारिबो दंमोन। बेखौ आङो एक्स-BLT वेलफेयार ससाइटिनि जानानै बेखेवबाय। बेयाव आङो बुंनो सानगोन जे बेयाव बिबारि गामिनि गासै रायजो राजा बिथांमोना जयैनो बाहागो लादों। मोजाङैनो मोजां जे रुंसारिनि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैयो बिनि सायावबो माने गामियारि रायजो राजा बिथांमोना आबुं गसाइनाव आर'ज गाबदों। बे हाबाफारियावनो आंजों बाहागो लाफैदों जोंनि माने आगुनि एक्स-BLT वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि लखिमपुर जिल्लानि बिथां मलेन्द्र नार्जारि बिथां, लोगोसे इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेसननि मिरुनि माने स्पर्ट्स सेक्रेटारि बिथाङा आरो दंफायोमोन आंजों माने सोनाब सानजारि UBPOनि मानगोनां आफादगिरि बिथां आरो जोंनिनो एक्स-BLT वेलफेयार ससाइटिनि माखासे सांग्रां मावथि बिथांमोना दिनै बे हाबाफारिखौ जोङो मोजाङै मावफुंलांनो हाबाय। मोनसे आङो दुखुखौ फोरमायनो सानदों जि लोगोजों जोङो गोबाव सम बिथाङा 1992 मायथाइयावनो BLT हिसाबै जयेन जादोंमोन। ओमफ्राय गावखौ बावसोमनानै जाथिनि थाखाय गोबां हाबा मावलांदोंमोन। बिथाङा माने सासे पलिटिनाय सुबुंमोन। बिथाङा माने लिडारफोरनि जितु खोथा बाथ्रा खामान बेफोरखौ फालिनानै खामानि मावलांबाय थायोमोन। बिथाङा सासे माने दायित्वशील सासे वर्कारमोन। नाथाय बोथोरजों बाबलेनायनि उनावहाय जोङो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो हंसाफोर मोनैयाव मोनसे समाव बिथाङा माने गावनि संसारखौ गथ' गथायखौ बिसि फिसाखौ दैदेनलांनायनि सार्थआव गावखौ माने न'खरनि बेस्थ'थायाव थानानै खामानि मावनो गोनां जादोंमोन। बेयाव जों नंगौ बिथाङा एसे जोंजों गोजानबो जालांदोंमोन। मानोना सम बोथोरखौ नायनानै माने गोबां बेले बेजे सोमजियो। बिथाङा थांनाय 2013 मायथाइयाव जितु माने पन्सायत बिसायख'थि जादोंमोन। बे बिसायख'थियाव जोङो माहारियारि आफाद हिसाबै जितु जोङो गणशक्तिजों लोगो नांनानै गेलेदोंमोन। बिथांखौ जोङो बारे बादा होदोंमोन जे बिथाङा पन्सायत प्रेसिडेन्ट हिसाबै नैबे खालामफिननो सिखारदोंमोन। बिथाङा कंग्रेसनि बिजाथि जानानै हिसाबदोंमोन। बे हिसाबै जोङो आफादनि मोनसे नियमखौ जितु रुल्सखौ लाखिनो थाखाय जोङो बिथांखौ साननैसोनि थाखाय माने बोख्लायथ'नानै दोनदोंमोन एक्स-BLT आफादनि बेन्दोंनिफ्राय। नाथाय जोङो बिथांखौ माने उननो बावाखैमोन। जों बिथांखौ बारे खबर लाबाय थादोंमोन। बिथांनि सुबिदा उसुबिदायावबो जोङो खबर लाबाय थादोंमोन। दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा मोनसे बेमारजों गोग्लैसोना थानानै दिनै दाखालि हरखाबै माने 16 खालार खालि बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथाङा दा माने गावनि आंगोनि बिसि आरो सानै गथ'खौ माने बे संसाराव नागारनानै गालांबाय। दिनै बिथांनि न'खरनि गासैबो बिदा फंबाय दिनै जुदा जानानै थादोंमोन। खामायग्राया बिथांल'मोन। जितु जोङो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो हंसा मोननो थाङाखै। बे बोथोराव माने बिथांनि जितु इयुननि जितु गथ' गथायनि भबिसत बे भबिसतआ एसे प्रब्लेम जागोन बायदिखौ जों नुहुरदों। बेखायनो जितु दानि जितु सरकारफोर दङ जोंनि जितु WSआनो होन दिनै आसामाव जितु जोंनि सरकार जागोन बे सरकारा जाहाथे एक्स-BLTनि मुङाव माबा मोनसे अनसुंथाइ होयोबा जोंनि रुंसारि धनन्जय ब्रह्मनोबो जाहाथे अनसुंथाइखौ हरो आरो जोंनि आफादनिफ्राय जों हाजासे जों जा हायो बेखौ बिनि न'खरखौ जोङो एसे एनै नायबाय थानो लागोन। आरो आं गासै माहारि आफादफोरखौ खावलायगोन जिहेतु बिथाङाबो सासे जाथिनि सासे मावथिमोन। माने खैफोदाव समाव बयखौबो खबर लाफैनो थाखाय आं बिथांमोनजों गुरैयै खावलायगोन। आरो बे समाव जोबथा सोंथि हिसाबै जोंनि एक्स-BLT आफादा जिहेतु दिनै दाबो गोबां सोद्रोमा दङ बिथांमोनखौ मा खावलायगोन जिहेतु राजनिति बेलायाव जों मालाबा गावस्रायै दिनै बे बिथाङाबो माखासे सम गावस्राबोनानै जिहेतु गोबां माखासे साननायनिफ्राय गोरोन्थि जाबोनायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव मा खावलायगोन जिहेतु राजनितियाव जोङो माबायदि थांनांगोन होननानै सानो? जिहेतु आं बेखौनो खावलायगोन जोङो नुदों राजनितिया मोनसे जेंनाखौ लानानै माने सोमजिनाय बुहुमाव बयबो माने जितु थांनानै थानाय मानसिफोर बे राजनिति बेन्दोंआव गोग्लैयो। माने बयहाबो राजनिति बाबै मोनसे थांखि लानायनि मोनसे अधिकार दङ। थेवब्लाबो आङो माने एक्स-BLT वेलफेयार ससाइटिनि गासै माने सोद्रोमाफोरखौ खावलायगोन जिहेतु जोङो मोनसे बेन्दोंआव थानानै जोङो जांख्रिखांबोदोंमोन। बे जांख्रिखांनाय समाव जोङो जयैनो खामानि मावदोंमोन। बे हिसाबै उननि बोथोरफ्रावबो जाहाथे जोङो माबा मोनसे जाथिनि मावनांगौ दङबा बेले बेजे जायाजासिनो जोङो जयै थानानै खामानि मावनांगोन। मानोना जों नुबोदों जे जिहेतु आफादनिफ्राय जाय मानसिफोरा गावस्रानानै थांदों जेबो मुलाम्फा जायाखै आरो समाजनि जितु माने थांखि थांलाजों जायफोरा माने
बेरेखायै खामानि मावबोदों बिथांमोनखौ जोङो दिनै माने जेरावबो उन्नति जाबोनो मोनाखै बिथांमोना आइसलेट जानानै बा बेरेखायै थानानै दिनै बिदिनो सोरबाया माबा मोनसे जेंना जेंथोजों माबा सोरबा जौ लोंनानै मानानै दिनै माबा मोनसे जालांनायखौ जों नुदों आरो आं बुंगोन जोंनि जि एक्स-BLT वालफेयार ससाइटिनि माखासे सोद्रोमाफ्रा जेबो मोनाखै होननानै दिनैहाय जौ लोंलाबायनानै थालाबायनायखौ आं लुबैदों आं बेयावनो नुदों आं दिनै बेयावनो एपिल खालामनो लुबैगोन जे जौ लोंनाया दुखुखौ होस्रांनायनि मोनसे माबा जानो हाया माने जौ लोंनानै टाइम पास खालामनाय समखौ जिहेतु माबा मोनसे खैफोदाव गोलैदोंबा बे समाव मोजां सिन्थाधारा मोजाङै दैदेनबाय थानानै मोजां लामाखौ दिहुननायासो खामानि मावलांनायासो मोजां होननानै आं माने सिन्था खालामो। ओमफ्राय दिनै जिहेतु सासे दैदेनगिरि हिसाबै जोंहा कभिड-19 बा कर'ना भाइरासआ मानसिखौ गोबां साग्लोबनाय थानायखौ नुदों दिनै जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों माबायदि सेफटि थानांगोन होननानै माबायदि नेमखान्थि सोलिलांनांगोन होननानै खावलायनो सानो? दिनैहाय जों नुदों थांनाय बोसोरनिफ्रायनो कर'ना भाइरासआ जोंनि वर्ल्ड नाङैनो दिनै माने मोनसे गिदिरथार माने जेंनाखौ लाबोगासिनो दं बेमार हिसाबै साग्लोबनानै दङ बे हिसाबै थांनाय बोसोरावथ' जोंना खममोन नाथाय देग्लाय नैबे सोलिबाय थानाय बोसोराव थांनाय बारनिख्रुइ गोबां माने जोंनि इन्डियायाव माने पेसेन्टआ एफेक्टिभ पार्सना दिनै बारायनो हमदों सानफ्रामबो माने 4 लाख खाथियाव दिनै माने बेमारि ओंखारगासिनो दङ आरो थैनायनि अनजिमायाबो इन्डियायाव माने 4,000-5,000 सानफ्रामबो थांगासिनो दङ बेबायदियैनो दिनै आसामावबो जिथु माने जोंनि फार्स्ट स्टार्टिंआ माने सानब्रै सानबानि सिगाङाव माने 4.5 माने 5%ल'मोन दिनैहाय साननैनि उनावनो दिनै 10% थांनायखौ जों नुनो मोन्दों आरो थैनायनि अनजिमायाबो बारायनायखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि रायजो राजाफ्रा माखासे गामियाव थानाय ओनसोलफ्रा माखासे मानसिफ्रा कनसियास नङा जे मा बेमारा मा जामारदों जों बोरै कनसियासलि थानांगौ बेखौ जोङो दिनैहाय माने नुनो मोनाखै माखासे जायगाफ्राव जों मास्क गाननायखौ नुनो मोनाखै ससियेल डिस्टेन्सिं मानिनायखौ जों नुनो मोनाखै ओंखायनो जोङो सानो जे बेयाव नोङो साहित्य बिभागानो होन जोंनि माहारि आफादानो होन गासिबो माने एवारनेस माखासे लाबोबावनायनि प्रयजन दं आरो दिनैहाय आं बे चेनेलनि गेजेरजों खावलायनो लुबैगोन जे गासिबो रायजो राजा बिथांमोना जाहाथे जिथु कर'ना भाइरासनि मोनसे राहायानो जादों गावखौनो माने सेफटि लाखिनाय मास्क गाननानै बा भिरबाम खालामालासिनो मोजाङै माने नांगौ समावल' बाहेरायाव ओंखारनाय बेनो माने देरसिन माने ट्रिटमेन्ट होननानै दिनै वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसना बुंनो नागिरदों ओंखायनो आं बयखौबो खावलायगोन जे सरकारा जिथु गाइडलाइन दिहुननानै होदों बे दिहुननानै होनायजों सोलिलांबाय थानो थाखाय आं बयखौबो खावलायदों।